इएमअ बिटिसि मिस्टार रनजित बसुमतारी एबा फेरेंगाया बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिपिफोरनि जि समस्या दं एबा जि जेंना जेंसि दं बे एकर्डनि गेजेरजों जिसिबां एक्स एनडिपिफ्रा मुंख्लं जानांदों आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय एबा बड'लेण्ड आन्दालनाव जायफोरनि न'खरफ्रा मुंख्लं जानांदों सेक्रिफाइस खालामजादों एबा सेक्रिफाइस खालामदों आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बिथांमोननो रनजित बसुमतारीया बुंदोंमोन मुंख्लं न'खरफोरनो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन बाट अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय फेरेंगा बसुमतारी नोंनि कमिटमेन्ट होनाय नोंनि गिदिर गिदिर लेक्सार होनाय बोरोथो मा जाखो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा जाखो फेरेंगा अभार स्मार्ट फेरेंगाया मैयाना मालाबा बुंदों 1100था पस्ट दङ बिटिसि आव खालि बे 1100था पस्टआव जिसिबां एक्स एनडिपिफोर दं एबा केडार्सफोर दं एक्स एनडिपि एबा केडार्सफ्रा बे 1100था पस्टआव गासिबो एनडिपिफ्रा साख्रिखौ मोनजोबनाय नङा एबा मोननाय नङा होननानै फेरेंगाया बुंदों गोबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर दं जोंनि बिटिसि आव बिथांमोननोबो होनांगोन नङाब्ला गाज्रि मोनगोन होननानै फेरेंगाया बुंदों दिनैसो नोङो बेफोरबायदि खोथाखौ साननो रोंदों फेरेंगा अभार स्मार्ट नोङो बुंदोंमोन एनडिपिफोरनि जि समस्या जि जेंना दं बे जेंनाखौ थाबैनो बोस्रांगोन होननानै नोंथाङा बुंदोंमोन दिनैनि दिनाव मा जाखो 2 बोसोर जाबाय दिनैसिमबो गैया फेरेंगाया बुंदों एनडिपिफोरनि समस्या जोबगोन बे 5 बोसोरनि गेजेरावनो जोबगोन होननानै बुंदों बाट दिनैसिमबो फेरेंगाया जेबो इनिशिएटिभ लायाखै आरो जायफोरनि फिसाफ्रा आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव मुंख्लं जादों जायफोर मुंख्लं जानाय न'खरफोरनि बिमा बिफाया दिनैसिमबो हालाय हाफाय आसा खालामदोंमोन बिटिआर सरकारखौ मुंख्लंफोरनो न'खरनि जिसिबां मोननांगौ जि रिहेबिलिटेसन आरो मुंख्लं न'खरफोरनो साख्रि होनाय जागोन होननानै प्रमद बर' एबा फेरेंगामोना बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो जेबो गैया लाजिथाव दुखुनांथाव फेरेंगा होनो हायाबा हाया बेबायदि कमिटमेन्ट बेबायदि प्रतिश्रुति होनो नाङामोन जुदि होनो हायाब्ला फुलफिलमेन्ट खालामनानै होनो हायाब्ला फैबाय थानाय समाव आफ्टार 3 इयार्सनि उनाव मोनजागोन फेरेंगा बिनि फिथाइखौ स' रायजो राजाफ्रा सिनसियार जादों कनसियास जादों इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावनो हाया गुन्दै गैया फेरेंगामोननि खोथाया जेबो ओंथि गैया मिनिंलेस जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना थालि बालि खोथाखौ बुंबाय थायो दिनै मोनसे गाबोन मोनसे बिसिनि खोथाया मोनसेबो लाजाया रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां हायोब्ला फेरेंगा जि कमिटमेन्ट होदों मावनानै होदो आरो जुदि मावनानै होनो हायाब्ला आदारवाइज नोंसिनि पलिटिकेल केरियारा आफ्टार 3 इयार्सनि उनाव 000 21 0 मोनगोन रायजो राजाफ्रा फोथायदोंमोन आसा खालामदोंमोन इउपिपिएल सरकारखौ पावाराव फैयोब्ला गरिब गुन्द्रा बयखौबो नायगोन नाथाय दिनैसिमबो जेबो खामानि मावनो हायाखै आरो नोंथांनि एक्स एनडिपि केडार्स जिसिबां हार्डकोर केडार्सफोर दं बिसोरखौबो नायनो हायाखै दिनै बिथांमोनाबो दावहारुफ्राबो दिनै दुखु मोनदों फेरेंगा बुजिबाय नोङो जेबो खामानि गैया